माबाखौ हानिंखौ ट्राय नायबाय दं नोंथाङा इडिटर ना मा होनदों जाबायबा एसे दासो खस्थ' मोनदों खस्थ' मोनदों मोनायाव बारा मोनायावबो उन्दुनासो मानसि नायबाय दं र' जागायबाय दं माबायदि जागोन मोजाङैनो खालामदों ट्राय नायदोंमोन ट्राय नायदों माबायदि जाखो मिथिला हेडफनबो गैया नै इयारफनसो लानांदों हेडफना ओइयाव दं खिन्थु एसे गाज्रि जानायसो बेखौ लानांबाय जोङो दा उफाय गैया इयारफनजोंनो लानांबाय नेदो नायनो थाखाय बेनि सायाव